गुमति हांखरनि करबुक आमचाय आइएस नि बिसिं खबजानाय ब्लक प्रोजेक्ट कोअर्डिनेटरनि बखाक्तै काई 42 रोंनगो तिनि रोंनक नि बागै नांमानि मानिखनि रक बागजाखा तिनि कायसा पान्जानि बिसिंखै ओ काई 42 रोंनक नि बारजा मानजाक आदं रगनो रिंगै रोंनक बसकांगो मोखदों थाखदों कायनि मानिखनि निसिमिसेंगै रोंनक नि दाल बिदाल नांमानि मानिखनि र बागजाखा कायनै सिबा आइटेम हायखै रोंनक कायसावो ओ मानै याफारजाखा प्रोजेक्ट कोअर्डिनेटर नि बखाक्तै पान्डाव फाइ मानजा फाइका करबुक आमथाइनि एमएलए सन्जय मानिक त्रिपुरा ताई एसडीपीओ गमनजयरी आंनो खबै एसडीएमओ धनमणि त्रिपुरा दामोदर त्रिपुरा ताई सोशल एक्टिविस्ट विशाल देबबर्मा ताई कबांमा रों फोरोंनाय र पान्डानि बिसिंथै आमथाइयो रोंनि हालकनो तेबो हामख्लाय खालायजादि ताई रोंनक नि बेख्रेबो तेबो काहाम खालाय माने बिसिंथै रों फोरोंथानि केबें मुंकरि खायनि बागै कक बितिबो कचारखा मानजानाय नारवाय र रोंनक नि अजमा रकनो अहाय माने बागमानि बिसिंथै थिनांगो तेबो रोंनक काहामके रों फोरोंमुं निसिमिसेङै सेरायरकनि दाल बिदाल हामख्लायो केबें मुंकरि खायनि बागैनो अ माने बागजोंमानि कक साय खोनारखा करबुकनि आइएस दिनैसिम पयला सिगां पयलानो जतन हामबाय मेडियारावनो खारन दिनै प्रग्राम नायथाव प्रग्राम माने मेडियानि माध्यमे स्कुल खुंबाय करबुक विद्यालय परिदर्शक तथा ब्लक प्रोजेक्ट कोअर्डिनेटर करबुकनि तरफ থেকে समग्र शिक्षा अभियाननि मध्य इको क्लाबनि रां मेटेरियल्स एलईपी मेटेरियल्स যত কিছু যে মেটেরিয়ালস एवरीथिंग मेटेरियल स्पोर्ट्स गोल्स থেকে শুরু করে যত মেটেরিয়ালস তিনি সালসাবেকে প্রোগ্রামनि মাধ্যমে স্কুল যে 42টা স্কুল দङ 42টা स्कुलनि जागा आं टिचारमोन प्रग्राम अच्छा तमा माने रग रोजा हना बनो और एवरीथिंग स्पोर्ट्स नि माने ओंखायनो किचेन गार्डन नि माने थंजांनाय एरपरे कुकिंग इंडक्शन থেকে শুরু করে फ्लेक्स থেকে শুরু করে যত কিছু মানে প্রায় 20 থেকে 25 হাজার नि माल जों दिनै प्रतिटी स्कुलना रखा